थाखाय बिपिएफखौ नागारनानै नोंथांमोना दिनै आङो बिपिएफखौ गाज्रि मोननानै फैयाखै। जा राजिब सारा गोदोनिफ्रायनो जोंखौ अनग्रा नालाय दा जों राजिब सारजोंनो फैबाय। माबाफोर बिबानाव दङमोन नामा? आं वमेन्स उइंसनि प्रेसिडेन्टमोन प्राइमारिनि। साबैसे जयेन जाखो दिनै? आंजों लोगोआव 39 जन जयेन जाफाफैबाय। फैबाय थानाय समाव राजिब बांगाल एबा राजिब कुमार ब्रह्मखौ देरहाहोनायनि खामानि मावसिगोन नोंथांमोना? मावसिगोन। बबे दोलोनिफ्राय आरो साबेसे दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय फारगाव प्राइमारिनि जा वमेन बिपिएफनि प्रेसिडेन्ट बिथाङा गावनि लोगोखौ लानानै गासै 25 न'खरसो जयनिं जाबाय। आरो दाखालि सिगाङावहाय जेनेरेल सेक्रेटारिया गावनि ग्रुपखौ लानानै थांखादों। बिथाङा दाखालिबो 49 जन ज' बिसोरो फारगावनिफ्राय दा दिनैहाय 25 न'खरसो जयनिं जाबाय। दा बिथांमोना सिगाङावहाय गासिबो बिपिएफनि खाजोबमोन आरो बिपिएफनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारियाव दंजोबो आरो गुबुन बिबानाव थानाय मेम्बारफोर दङ। बिथांमोना दिनैहाय जोङो आरो माखासे फरायफुनाय जा सेंग्राफोर दङ बिसोरबो जयनिं जाफाबाय। बिथांमोना आं खावलायनाय बादि बिथांमोना दिनैहाय आंजोंनो जयनिं जाबाय। आसा खालामदों बिथांमोना निस्सय फैगौ इलेक्सनाव आंनि जानानैनो खामानि मावगोन आरो मावगोन होननानै बिथांमोना खोथा होखाबाय। जिहेथु आंनिनो कर्मि जोबखामोन, वार्कार जोबखामोन। दा बनरगाव हिसाबै सोरबा थांदों नंगौ, राजनितिकआव बयहाबो दरजा खुला दं। थांब्लाबो बिसोर जुदि 100 जन लांदोंबा आङो 300 जन लाबोफिननायनि आंहा केपासिटि दं। दा गोबां जायगायाव आं जयनिं खालामबावगोन। आं दा एसे थाथ'नानै दङ। मानसिफ्राबो दा एसे बेस्थ' हिसाबै आं लाथ'वाखै। आरो आं मालाय बादि बिदि ज' जाजाय आं मिटिं देखायनो लुगैया। माने ओरै 2000 300 जयनिं जादों होननानै दाखालि खासिबारियाव जयेन जादों बेखौथ' आं नुखादों। जोंना डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट गोदान जानाय लोगो लोगोनो मण्डलफ्राबो गासिबो सोलायजोबखायो। दाबो जों मण्डल कमिटिखौ दानो हायाखै, प्रेसिडेन्टल' मोनग्रोदों गोदानै। आरो प्रेसिडेन्टआसो मण्डल कमिटिखौ दाखागोन। बिथाङा थांदों न' दाउट, बेखौ जेबो बुंनांगौ गैया। मा उसुबिदा मोननानै थांदों बेखौ आंहा जेबो नंला। बे थांनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जिहेथु आंनावबो फैफिनगासिनो दंखायो। बे जायगायाव बिथाङा 100 जन लांदोंबा आं 400 जन लाबोनो हानाय आंहा केपासिटि दं। बिथांमोना बारा बुंदों न' दाउट, मेसेङाव बुंनानै लाब गैया। अथ'थ' जायाखै, मानसियानोथ' गासै टटेल 350ल'। आंहाबो मानसि दंना बे सिङाव हाबनानै थानाय गोबांनो। बेखौ नों 300 जन जयनिं जादोंब्ला मारै जानो, बेफोर मिसा खोथा।